खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मानगोनां जुबिन गार्ग बिथाङा देहा मोजां जाफिनना हस्पिटालनिफ्राय गावनि न'आव सफैफिनबाय होनना खौरां मोन्दों। न'आव सफैनानै बिथाङा बुंदों दि बिथाङा गावनि खामानि मावनो थियारि जाना दं होनना। मख'जाथावदि बिथाङा गावनि बाथरुमाव गोग्लैनानै खर'आव दुखु मोनना दान्दिसे थैहाबना थादोंमोन होनना रादाबाव फोरमायदों आरो बिथांखौ डिब्रुगड़नि सानजिबानि हस्पिटालाव थिसनदोंमोन आरो बे हस्पिटालावनो बिथांनि देहाया मोजां जादों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। नैथियाव दं बिटिसिआव गभर्नर खुंथाय जानाय समाव बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटर बिबान रुजुनाय IAS राजेश प्रसाद बिथाङा मैया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै हरखाबै रुंसारि जाबाय होनना खौरां मोन्दों। मख'जाथावदि बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि 30 एप्रिल खालि बिटिसिआव एडमिनिस्ट्रेटर महरै बिबान मोनदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गुबुन बिबानाव थानाय मन्थ्रि MLA आरो गोबां दैदेनगिरिफोरा गोथौ दुखु फोरमायो होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं मुलुगनि WHO एबा वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशननि बादिब्ला मोनसे सांग्रांथि जानो थाखाय फोसावदों। मुलुगनि हादोरसाफोराव बे मांकिपक्स बेरामा बारानिफ्राय बारा गोसारनायखौ नुनानै HOआ सांग्रांथिलाय ग्लबेल हेल्थ इमारजेन्सि फोसावदों। HOनिफ्राय आरो मोनफ्रोमबो हादोरनि रायजो राजाफोरखौ बे बेरामनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों। ब्रैथियाव दं हानि फोरमान बिलाइफोरखौ न'आव थानानैनो गोरलैयैनो मोननो हानाय बायदि बिटिआर सोरखारा फोसावबाय मिशन बैसोमुथि। मख'जाथावदि फैगौ जानुवारि दाननिफ्रायनो मिशन बैसोमुथि एप्सनि गेजेरजों मावखुलियाव थाङालासे न'आव थानानैनो अनलाइननि गेजेरजों हानि फोरमान बिलाइफोरखौ गोरलैयैनो मोननो हासिगोन। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ फोरमायथियो। बेजों लोगोसे गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बुंबावोदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव ट्राइबेल नङै गुबुन हारिनो हानि मोनथायखौ होनाय जाया। बेयो भारतनि संबिजिरावनो लिरखानाय दं। बेखौ लानानै जेबो साननांगौ गैया। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि चेप्टार 10 आव लिरनाय बायदि आदिबासि, गरखा आरो कच राजबंशी बे मोनथाम हारिखौ प्रटेक्ट थाखोआव लिरनाय दं। बिनि अनगायै गुबुन हारिनो हानि मोनथायखौ होनाय जाया होनना बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनबो थुनानै हो जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।